जिल्लानि जेरैबो गिदिङो आं बाक्सा जिल्लायाव टेम्पु ड्राइभार आं बाक्सा जिल्लानि जेरैबो गिदिङो आं बाक्सा जिल्लायाव थायो आं मुसलपुराव एखनब्ला कदमतलाव ओइ अनजालिफोर ओइ सनाफोर फोरमायखाबाय नांगौब्ला लाखादो आंनि कन्टेक्ट नाम्बार 9613515380 फैयो नैबे लामाजोंनो सोरखौ मोनगोन सोरखौ मोना पेसेन्जार नागिरनानै आंनि टेम्पु सान्दुंब्लाबो अखाब्लाबो सानखि हर उन्दुब्लाबो लिंफैसै पेसेन्जार टेम्पु जोंनि लोगोदि माइनाव आंनि फाइनारि टेम्पु आंनि टेम्पु ड्राइभार आं बाक्सा जिल्लानि जेरैबो गिदिङो आं बाक्सा जिल्लायाव